बिनि थाखाय गुरै खावलायबाय खैला मैला हाई स्कुल बे बोहैथि दाननि 27 अक्ट'आव जोङो गंब्रै पलिटेक्निक कलेजखौबो गायसननानै होबाय बेखौ फोसावखाबाय आरो दिनै नैथि खेबाव जोंनि एकर्डफोरनि जा दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों एबा लोगोसे जोङो दिनै खैला मैलायावहाय गिबिसिन मडेल कलेजखौ दिनै गायसननायनि थाखाय हाबाफारियाव लाबाय बेनिखायनो सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि उनसंनानै हांफ्ला सिफ्ला जाबाय बायदोंमोन नाथाय जोंनि माखासे मानसिफोरनि हेफाजाब मोनैनि थाखाय 2006 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइनि दिनैनि अक्ट'सिम गुन गोनां सोलोंथाइनि महरखौ जोङो मोननो हायाखैमोन बे 14 बोसोर Professor E.M. BTR, Sardar Madhav Chandra Secretary, Honorable MCLA BTR, Sardar Rangora Narjari, Working President UPPL BTR, Sardar Malki Brahma, Ajwari General Secretary UPPL. আমি ফেলিসিটেশন কৰিবলৈ আগবাঢ়িছো ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা Honorable Minister Education Health Finance অনুৰোধ জনালো